एफिसुसनि 3 अध्याय सुद्दनिफ्राय 21 पदसिम आङो फरायनानै लानि बिनिफ्राय जों मोनसे नायनि। बिनि जुनै सोरगो आरो बुहुमनि मोनफ्रोमबो फोथायग्रा नखरा जाय बिफानि मुंजों मुंख'जाबाय बे बिफानि सिगाङाव आं हान्थु खरायनानै आरज खालामो। आंनि आरज खालामनाया बेनो, बियो गावनि महिमानि दोहोननिफ्राय गावनि जिउजों नोंसोरनि गोसोखौ बोलोगोरा जाहोथों आरो नोंसोरनि फोथायनायजों ख्रिस्ट'आ नोंसोरनि गोसोफोराव खामिथों। आं आरोबाव आरज खालामो, नोंसोरो अननायाव गोग्गोम जाथों, अब्ला इसोरनि गासै मानसिफोरजों लोगोसे ख्रिस्ट'नि अननाया नोंसोरनि सायाव बेसे गुवार, बेसे गोलाव, बेसे गोजौ, बेसे गोथौ बेखौ बुजिनो मोनगोन। नंगौ, नोंसोरो बिनि अननायखौ थालायै माब्लाबाबो बुजिजोबनो हाथाराब्लाबो आङो आरज खालामो नोंसोरो बिनि अननायखौ बुजिनो हाथों आरो नोंसोरो इसोरनि आखलजों सुफुंजाथों, जायहा गावनि बोलोजों जों बिनाय एबा साननायनिख्रुइ बांसिन मावनो हायो। मण्डलियाव आरो ख्रिस्ट' जिसुनियाव अनजिमा गैयाजासे अरायबोनि थाखाय बि इसोरनो महिमा जाथों। आमेन। दिनै पौलआ एफिसुसाव थानाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय बेबादि आरज खालामदोंमोन। पौलनि आरजआ बे एफिसुसाव थानाय मानसिफोरनि लागै गावनि जिउजों नोंसोरखौ बोलोगोरा जाहोथों बे बिसयखौ लानानै पौलआ हान्थु खरायनानै इसोरनियाव प्रार्थना खालामदोंमोन। दिनै एफिसुसाव थानाय ख्रिस्टियानफ्रा जाहाथे फोथायनायाव गोख्रों जायो, बोलोगोरा जायो, जिउआव गुस्थता जायो, बेनि थाखाय पौलआ हान्थु खरायनानै इसोरनियाव प्रार्थना खालामदोंमोन। पौलआ मानो एफिसुसाव थानाय ख्रिस्टियानफोरखौ जिउआव बोलोगोरा जाजानो लुबैदोंमोन फालाय? जायहा इसोरनि जिउजों सुफुंजानानै जिउआव बोलोगोरा जागोन, बे मानसिनि जिबनाव, बे व्यक्तिनि जिबनाव, संसाराव थांनानै थानाय समाव जेसेबांखि जिखि समस्या, जेंना जेंसि, थैनाय, आंखाल, खस्थ'आ सफैया मानो बियो गसंथानो हागोन। बियो गसंथानो हागोन। बेखायनो कलसियानि 2:6 आरो 7 पदआव जों नायोब्ला नुयो, फोथायनायाव ख्रिस्ट'नियाव गोग्गोम जादों, बोलोगोरा जादों, रोदा सुदों। इसोरनि बोसोना बेबादि बुङो। दा बेखायनो बे एफिसुसाव थानाय ख्रिस्टियानफोरखौबो पौलआ गोख्रों बोलोगोरा बे जाजानो लुबैनायखाय बेबायदि इसोरनियाव हान्थु खरायनानै गावखौ नम्र खालामनानै प्रार्थना आरज खालामदोंमोन। पौलआ प्रार्थना खालामदों। दिनै जों फोथायनायाव, जिउआव जों दिनै बेसेबां बोलोगोरा गावखौ जों साननानै लायो। आङो
गोग्गोम जाबाय बोलोगोरा जाबाय रोदा सुनाय जाबाय जों दिनै सोर साबेसेया गावखौ मोनदाङो जों दिनै जों साबेसेया गावखौ सानो बे आङो दिनै जिउआवहाय बोलोगोरा जाबाय पौला आरज खालामदोंमोन एफिसासआव थानाय मानसिफोरनि थाखाय जाहाथे बिसोरो फोथायनायाव जिउआव बोलोगोरा जागोन जों जेब्ला जिउआव बोलोगोरा जागोन अब्ला जोङो माबायदि जागोन समायना गेरेमसा बिफांफोर बायदि जागोन जाय बिफांनि रोदाया ख्रिस्ट'नि अननायनि दैमुसिम सुरलाङो जायहा जिउआव बोलोगोरा जाबाय बियो समायना गंसे लुखांजानाय न'फोर बायदि जायो जाय न'खौ ख्रिस्ट'नि अननायनि सायाव लुखांजानाय जाबाय दा बेखायनो पौला एफिसासआव थानाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय बेबायदि आरज खालामदोंमोन जाहाथे एफिसासआव थानाय साफ्रोमबो फोथायारिफ्रा बोलोगोरा जायो इसोरनि जिउजों सुफुंजानानै बोलोगोरा जायो बेनि थाखाय इसोरनियाव प्रार्थना खालामो मानोना जों जिउआव बोलोगोरा जायोब्लासो जिउआव गोख्रों जायोब्लासो जोंनि जिबनाव सफैनाय गासैबो रोखोमनि समस्याफोरखौ जों फेजेननो हागोन जों सैसोनो हागोन फिलिपियानि 4:13 जों नायोब्ला नुयो जों जेब्ला जिउआव गोख्रों आरो बोलोगोरा जायो अब्लासो जों देरहानो हायो 17 ओरैबायदि बुंदों आरोबाव नोंसोरनि फोथायनायजों ख्रिस्ट'आ नोंसोरनियाव खामिथों आरो बेबो गुबुन पौलनि आरजनि बिसय जायखौ लानानै पौला एफिसासआव थानाय मानसिफोरनि थाखाय प्रार्थना खालामदोंमोन इसोरा जिसु ख्रिस्ट'आ नोंसोरनि जिबनाव खामिनो मोन्थों जिसुआ जायगा मोन्थों बेनि थाखाय पौला प्रार्थना खालामदों जिसु ख्रिस्ट'आ नोंसोरनि जिबनाव जायगा मोनब्लासो नोंसोरो ख्रिस्ट' बादि जागोन ख्रिस्ट'नि अननाया नोंसोरनाव जायगा मोनब्लासो नोंसोरबो गुबुनखौ अननो हागोन दिनैहाय पौला प्रार्थना खालामदों जाहाथे एफिसासआव थानाय मानसिफोरनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ जायगा मोनो खामिनो जायगा मोनो एफिसासनि मानसिफ्रा गाव गावनि गोसोफोरखौ अन्तरफोरखौ जिसुनि थाखाय जिसुनि लागै जेन बेखेवनानै होयो बेनि थाखाय दिनै पौला प्रार्थना खालामो दिनै जोङो साबेसेया जों प्रार्थना खालामो प्रभु जोंनि मण्डलीनि मानसिफोरनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ खामिनो मोनथोंसै जोंनि मण्डलीनि मानसिफोरनि जिबनाव जिसुआ जायगा मोनथोंसै जोंनि मण्डलीनि मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि लागै गाव गावनि अन्तरखौ खुलिना होथोंसै जाहाथे जोंनि साफ्रोमबो मण्डलीनि मानसिफोरा ख्रिस्ट'बादि जानो हायो जों आरज खालामोना पौला प्रार्थना खालामदों पौला एफिसासआव थानाय मानसिफोरनि लागै बेबादि आरज खालामो 18 पदाव आरोबाव बुंबावदों अब्ला इसोरनि गासै मानसिफोरजों लोगोसे ख्रिस्ट'नि अननाया
नोंसोरनि सायाव बेसे गुवार बेसे गोलाव बेसे गोजौ आरो बेसे गोथौ बेखौ मिथिनो हागोन बुजिनो हागोन जोंनि जिबनाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ थानो जायगा मोनो जों जेब्ला इसोरनि जिउजों सुफुं जानानै जिउआव गोख्रों जायो अब्ला जोङो मिथिनो मोनगोन जे प्रभु जिसु नोंनि अननाया आंनि सायाव बेसे गुवार प्रभु जिसु नोंनि अननाया आंनि सायाव बेसे गुवार जे प्रभुनि अननाया गुसेब नङा बे फोरबोनि अननाया बे पृथिबीनिख्रुइबो अरसिन बे प्रभु जिसु ख्रिस्टनि अननाया दिनै बे जों गसंनानै थानाय बुहुमा जेसेबां गुवार बेनिफ्राय गुवारसिन जाय अननायजों बे प्रभु जिसु ख्रिस्टआ बुहुमनि गासै मानसिफोरखौ बियो गोबाना लानो हागौ बे जिसु ख्रिस्टनि अननाया एसेबां गुवार बे अननायजों बुहुमाव थानाय गासै मानसिफोरखौ बियो गोबानानै लानो हागौ एसेसिम बे जिसु ख्रिस्टनि अननाया बेखौ नोंसोरो मिथिनो बुजिनो हागोन जेब्ला जिउआव गोख्रों जागोन जिउआव बोलोगोरा जागोन जिसु ख्रिस्टआ नोंसोरनि जिबनाव जायगा मोनगोन खामिगोन जिसु ख्रिस्टनि अननाया नोंसोरनि सायाव बेसेबां गोलाव जिसु ख्रिस्टनि अननाया दिनै बेसेबां गोलाव बे जिसु ख्रिस्टनि अननाया जोबनाय गैया जुगामि बे जिसु ख्रिस्टनि अननाया गोथां बे अननायखौ नोंसोर बुजिगोन बे जिसु ख्रिस्टनि अननाया बेसे गोथौ होनदों बे जिसु ख्रिस्टनि अननाया बेसे गोथौ जे बुहुमनि बयनिख्रुइबो उदायसिन पापिसिन मानसिखौबो बियो निमाहा होनो हागौ बे इसोरनि अननाया एसेसिन गोथौ बे बुहुमनि बयनिख्रुइबो पापिसिन मानसिखौबो बियो निमाहा होनो हागौ बे इसोरनि अननाया बेसे गोजौ बेसे गोजौ होनना बुंदों बे प्रभु जिसु ख्रिस्टनि अननाया बेसे गोजौ बे प्रभु जिसु ख्रिस्टआ बुहुमनि बयनिख्रुइबो पापिसिन मानसिखौबो निमाहा होनानै सोरगोसिम बियो लांनो हायो सोरगोसिम बियो लांनो हागौ नोंसोरो बेखौ बुजिनो हागोन मोनदांगोन बुजिगोन आन्दाज मोनगोन नैबे बिसयफोरखौ बुजिनो थाखाय बेनि सिगां दिनै पलआ इफिसासआव थानाय मानसिफोरनि थाखाय
प्रार्थना खालामदों जेनो इसोरनि जिउजों सुफुंजायो जिउआव बोलोगोरा जायो जिसु ख्रिस्ट'आ नोंसोरनि जिबनावहाय खामानि मोनो बेनि थाखाय पौला